Hello guys, दिनैनि ब्लगा जाबाय ना गुरनाय आरो ना सारनाय. Yeah, boy. Isini apa deh? Ayo deh. Mana mana jekai lade, kubay lade, ada je lade. Nani sar na mana दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर जों ना सारनो थांगोन आरो दिनै माने दंग' फिसायाव रानाखै खोथा गैया होमबाबो ना सारहैगोन आरो नायलांबाय थादो लोगोफोर जों थांगासिनो नै ओमफ्राय फैगासिनो आने खरे नखरलाय आखुनाव दंबोयो आरो Oh, no. Udah tani na sarna ni. Udah lah. Montasikan ada dong ke ini sih montbene. Ada itu hebat sih. Tim mai guide. Tiga-tiga mai dengan sar saya dah. Kayak dong godengnya. Hoi, ran kar pesun dia. Sur sih deh. Hah? Cedera mak? Cedera mas le? Kau cedera? Hah? Mati juga. Tuh. Rồi nào này nè, mình đứng đây. Mình được. Nó đã sẽ rất ra. Hum masih. Ini hum. Dah kan fardu hum. Mình tôi thấy đây. Thara le. Coba. Apa kabar kamu Nana? Abi mir gaya. Si kedar namun kabar dana ba. Jatra dah ini. Ma, hapus nama le. Hapus kena semai lang. Nam siapa sih lah ya kedar selesai. Nater yang ke. Ini mobil lagi yang ke. Ini mobil sang dok. Pilih mau guna deh. Tengah ini lemah guna. Nama dena. Terus
Oh, ini naफोरा जोंनिया ना होनायफोरखौ हमबाय आं गोदोसो आयौ हमना दोनबाय हमनाङा दोनबाय बाखो सिलाखो ओइ आबै बिला इखो खामगो सिरसाले इनिखे खलनाय माने खलना ना सारखाङाबाबो उल्था सारफिनलायना हरदो नायलाय हमखाङाखैनो आ बिंग्रि सब उल्टा सारा Buku gourmet हमनो हाया लां मागुरा सिम दे मागुरखौ मा गाव जानो गावो बियो मा गावो मागुरया गावो अर' इखौ बोखार नखौ बोखार ए नखौ बोखार हो इथिं गार नखौ हाया बेरा नखौ सिफायदो बिंग्रि ओइला गाव जानो लुगैदों बियो ओइ सु दोङो बियो गावो रोङानो इयो हरदि हाग्रा फिसा दों माबानाय ए खाबारसो दं मां आरो हमलाय जानो को हे हम मबाइल दों आबै जानो लाबो मानैसो मोनदों लाबो मा so हमनो लुबैयो खैबा हमदोंलाय Rina, ini kan kontam hombai, tak mau mendia deh, foto ah. Sini sih, boleh homna. Rina gitu. Boleh. Mengkai ne, nasar itu ya. Rồi thôi. Ơi nơi. Yang itu balik lagi ini. Nale. Kolna goजा लोगोफोरनि kolna गोजा आरो नैबे जाबाय मागुरना आरो दंबावो जापानि दोङो हेल' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानै लाइक आरो कमेन्ट खालामना हर बेनिफ्राय गोदान फैदोंब्ला सोरबाफोर साबस्क्राइब खालामनांनो अननानै दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर दोनथ'बाय आरो ना बाय बाय